बावफ्लांखोसोना मावनायसो जाखायाखै। बर'नि रमान हांखो सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय जोहोलावफोरनि गोसोखांथिनि दिनैसिम मुंख्लं खाम्फा गैया। बर'नि जारिमिनाव थैनि सोमावसारनाय बुङोब्ला रमान हांखोनि सोमावसारनायाबो मोनसे। थांनाय 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाया जादोंमोन। जाय सोमावसारनायनि बाथ्राखौ खोनायोब्ला साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि गोरबोआ बावदाखांगोन। बे सोमावसारनायाव सा 18 बर' सुबुंफ्रा अबथिरायै बेसेन गोसा जिउखौ फोजोबनांदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बेसेन गोसा जिउखौ खोमानाय जोहोलावफोरनि नेरसोन नुनो मोनाखै। जाय जोहोलावफोरनि जिउआव बावनायजों दिनैसिम बर' हारिया थांनानै दं। उदालगुरि जिल्ला 2 नं भेरगाव आरो काटरबारि गामिनि समबार मुसाहारि आरो एन्जेलियास बाग्लारि मोनहा रमान हांखोनि सोमावसारनायाव बाहागो लाना गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरा खोमानानै लानो गोनां जादोंमोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि सोमावसारनायाव बाहागो लाना जिउ खोमानांदोंमोनब्लाबो दिनैसिम बिथांमोननि गोसोखांथिनि मुंख्लं खाम्फाखौ नुनो मोनाखै। नेम बादिब्लाथ' बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानाय जोहोलावफोरनि गोसोखांथिनि थाखाय मुंख्लं खाम्फा गायसननाय जायो। नाथाय बिथांमोननि गोसोखांथिनि मुङाव खाम्फाखौ दिनैसिमबो नुनो मोननाय जायाखैसै। मुंख्लं खाम्फाखौ लुनानै दोननायमोनब्ला दानि गोदान लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एसेब्लाबो गोसोखांगौमोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो न'खरनि सुबुंफ्रा। आं निउस रादाबनिफ्राय फैनाय नोंसोर गासै आंनि आंगो मानगोनां सोद्रोमाफोरखौ हामबाय होयो। मानो होनोबा बे आनजिलुसआ आंनिबो बिदा जायो। जाय बे आनजिलुसनि बिदाया बिनि बिमाया फुलस्रि, आंनि आइया थाइस्रि। जों बिदा बिनानाव जायोना, जों न' खाथि खाथि। जों बे समाव नुनो मोनदों, आं 8 बोसोर जाबायमोन बे समाव। न'खरनि गेजेराव बेनो माहि, बेनो गोबां खामानिफोरखौहाय मावोमोन। न'खराव जि एसे हा दङमोन बेखौ मावनानै गावनि बिमा बुरै बिफा बोरायखौहाय गोबां खस्थ'नि गेजेरजों हाजिरा मुजिरा मावदेरनानैबाबो बियो सहाय खालामोमोन। बियो बल गेलेनोबो बिराद मोजां मोनोमोन। जों सानदोंमोन बे आदाया थानायमोनबा बियो न'खरनि थाखाय मोजां खामानिफोरखौ बा गामिनि थाखाय मोजां खामानिफोरखौ बा हारिनि थाखाय मोजां खामानिफोरखौ सासे मावनो हानाय गियानि सेंग्रा जोहोलाव जागोन होननानै जोंनाव मोनसे फोथायनाय दङमोन। नाथाय दिनै जाय आदाया अनख'खाय, हारिखौ अनख'खाय, बयखौबो अनख'खाय दिनै बियो बयबो थांनांगौ होननायलाय बे जोंनि रमान हांखोनि जिथुनाखि हांगोमायाव बयबो थांनांगौ होननानै जाय उदालगुरि सारियालियावहाय बियो दावहाथिलियावहाय गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो बे आदाया ओंखारलांदोंमोन। नाथाय बे समाव न'खरनि आयंमोना गाबदोंमोन, जों गाबदोंमोन। गिथावना बायदिसिना थांनायफोरखौ लोंहोर थांनायफोरखौ नुनानै जों मा जागोन बेखौ साननानै जोंहा गोबां दुखु आरो गाबनाय मेगनाव मोदैमोन। नाथाय जोंनि बे साननायफ्रा दिनै मोगथाङावनो फैमारदों। जाय आदाया पुलिसफोरजों गावजानानै बियो माइ बारियावहाय एब्रेदोंमोन। नाथाय एब्रेनानैबाबो गवाखै बियो। नाथाय सासे बिहारि हिन्जावनि खिथानायाव बियो दिनै पुलिसफोरजों हमजानानै बियो गुवाहाटियावहाय बेखौ लांबाय। नाथाय मा खालामनो, न'खराव बे समावहाय जेरै आदाया बुंलांखाबाय न'खराव अबस्था गैया। जाय बेनो गिदिरमोन गासैबो बेनि उन्दै होननानैहाय। नाथाय बेवहाय नायनोबो जेबो थाखा फैसाबो गैया। आरो बेवहाय जोंनि जिथुनाखि जाय बेखौ बे दावहाखौ दैदेननाय जोंनि दैदेनगिरिफोर बिसोरबो रावबो खबर लाफैनाय जायासै। जानो हागौ जों बेखौबो दुखु मोनाखै। बे दावराव दावसिनि थाखै, गारि मथरनि थाखै बै समावहाय बिसोरबो थांनो हायाखै खोमा, जों बेखौ बुजिनानै लायो। नाथाय दिनै बे आदाखौ जोङो गोथैखौबो मोनबोआखै, मोखांबो नुबोआखै, बिनि गोथै हाखरबो गैया दासिमबो। बिनिखायनो बेसे गोबावनि
1974नि उनावहाय दिनै जाय निउस रादाबगिरिफ्रा फैनानैहाय खनसाय फैनायखाय दिनै आंनि खुसिनि मोदै बियो दुखुजों लोगोसे खुसिनि मोदै बै समावहाय जों बेफोरबायदि बुंनो जेबो सुबिदा मोनाखैमोन नाथाय दिनै जों बे सुबिदाखौ मोनबाय बिनिखायनो जों सरखारनिफ्राय खावलायदों गोसो गुरैयै अननायजों जाहाथे जाय न'खराव साख्रि आवलाफोरबो सासेबो गैया जाम्बा जाम्बि गोजा दिनै बिसिनि न'खरा सिगां जेरै गैया दाबो बे अबस्थायावनो दं होननानैहाय दिनै जों नुनो मोनो बिनिखायनो अननानै सरखारफ्रा जाय सरखारा खावलायदों धोरोम थागोन इसोरनि आशीर्बाद मोनगोन आरो बिथांमोननि मावनायाव जै जालांगोन आं बिनानाव जानानै दिनै बे न'खरनि थाखाय खावलायदों बिनि मुंख्लं खाम्फाखौ जुदि गायनानै दोनोबा गामिनि दा देरफुनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बिसोरो सानगोन हारिनि थाखाय बावसोमनाय मानसिफोरनि थाखाय लस गैया थैनानै थाङोबाबो मोनसे सिन नुथायखौ जों नुनो मोनो होननानैहाय सेंग्रा सिख्लाफ्रा सावस्रि जानानै हारिनि थाखाय मावनो थाखाय बिसोर उनफिननाय नङा मोनसे बिसोरा गोरा फोथायनाय आरो बिसोरो गावखौनो साहस खालामनो हागोन बिनिखायनो आं न'खरनि बिनानाव जानानै खावलायदों आदानि थाखाय मोजां खाम्फाखौहाय गायसननायजों लोगोसे जाय न'खरनि थालांनाय फंबाय बिनानावफोर दङ बेखौ एसे अननानै आं आखाइ खबजबनानै खावलायदों जाहाथे सरखारा एसे हेफाजाब होगोन रांखावरिजों हेफाजाब होगोन होननानैहाय आं खावलायदों जाय आदाया बे न'खरनि थाखाय जोबलांबायबा जाहाथे अननानै अनसुंथाइखौ होगोन होननानै बे आंनि गुरै अननायजों खावलायनाय बेनोसै। नोंगौ आं आनजिरुस बाग्लारि बिनि आं फंबायनि जाजायो जों गासै बिदा फंबाय साब्रैनि गेजेराव आङो 4 नाम्बारनि आं माने दुइसिन आरो दा थांना थानायनि बेलायाव आंबो बेखौनो जेरै एसे माने बिनि मुङै जेरै मुंख्लं खाम्फा गायसननाय बा बेजों लोगोसे जायफ्रा थैफादों मुंख्लं जादों बेजों लोगोसे आं बेखौनो आसा खालामो आरो लोगोसे माने जोंनि थांनानै थानांगौनि थाखायबो एसे एनैसो माने सरखारनिफ्राय जोंखौहाय एसे अनसायखाङोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो। नोंनि बैसोआ बेसेबांमोन मायाव फरायदोंमोन? बे समाव आं थाखोसेयाव फरायदोंमोन। थाखोसेयाव फरायनाय समाव आंनि बैसोआ जानांगौ 6 बोसोर 7 बोसोरसो जाबायमोन आरो आंबो मिथिजोबा बारा मोजां। खिन्थु नोंनि आफाखौ नोङो मोजाङै गोसोआव दं? गोसोआव दङ आरो। अब्ला न'आव गासै बेसेबांमोन नोंसोर? न'आव जोङो गासै आंनि आब' दं आं 2 नम्बर ओमफ्राय जोङो गासै 3 नम्बर दं 4 नम्बर दं 5 नम्बर दं जों 6 जन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।